हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गुबुन मोनसे भिडिअआवहाय बिएम सेल्फ चेनेल गासिबो फेमिलि मेम्बारफोरखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय रायजो राजाफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे टपिक लानानै फैदों बे टपिकनि सायावहाय आं नोंथांमोनजों निश्चय सावरायगोन मोजाङै गोसो गोथारै दिनै माखासे सुबुंफ्रा जाय मानसिया सासे जोंनि बर' हारिनि आइजो एबा बिमाखौ नारखारनानै सौनानै बेखौ खोख्लैदोंमोन भेक्सिननि सायाव भेक्सिन लायैनि थाखाय बेखौ बुजायनो नागारै सासे बैसोगोरा मानसिखौ सनमान गैयै खालामदों जोंनि बर' हारिनि सासे बिमा मानसिखौ रेसपेक्टलेस खालामदों बैबायदि मेन्टेल पुलिस अफिसारा दासिमबो मानो सासपेन्ड जायाखै होननानै पुलिसखौ बर' हारिनि मानसिफ्रा माने कमेन्ट खालामगासिनो बुंगासिनो दङ दा आंबो मिथिया रायजो राजाफोर जों बुंनांगौ जोंनि सायावहाय जि बुंनांगौनि गोनांथि जों बुंनानै होबाय दायो सोरबा सोरबा बुंदों धरना होनांगौ मानांगौ स' जुदि धरना होयोब्ला मायोब्ला बे जों बर' हारिनि रायजो राजानि सायावहाय दं आरोना जुदि जों स्ट्रङै थायोब्ला रावबो बेबायदि टाच खालामनो हाया रावबो बेबायदि खालामनो हाया दिनै बिराद गोरोन्थि मावदों ल' ब्रेक खालामदों साब सेक्सन 4 अफ सेक्सन 46 मिथिबायना स' बे हिसाबै नायोब्ला सासे आइजोखौ जुदि एरेस्ट खालामनोब्ला सासे पुलिस अफिसारनि गोनांथि बेबो वुमेन पुलिस अफिसार आरो लोगोसे ओरैबायदि रुल्स दङ हिन्जाव मानसिफोरखौ जुदि एरेस्ट खालामनोब्ला सान हाबनायनि सिगां एरेस्ट खालामनो नांगौ आरो सान हाबनायनि उनाव जुदि एरेस्ट खालामोब्ला दाय दं आरो सान ओंखारनायनि उनावसो एरेस्ट खालामनो मोनो जुदि दायनिगिरिब्ला बेबायदि रुल्स दंबावो नाथाय बेयावहाय सासे मानसिया जेबो दाय मावालासिनो जाय मानसिया बुजियाखै गिदोंसो भेक्सिन लानायनि सायाव नङा होमबा आरो बैबायदि मानसिखौ मा खालामदों मुक्का खालामदों सौदों रायजो राजाफोर मिथिबायना मुक्का खालामना सौदों बुजायनो नागारै आरो बै जाम्बि मानसिया लेखा फरा गोरों नङा जोंबायदि नों बायदि मानसिया गोरों जानानै जुदि बे मानसिखौ बुजायनानै जुदि बेबायदि होनो हायाब्ला अब्ला लाजिनांथाव बाथ्रा सोलोंथाइखौ मानो थाखाय लादों गुबुनखौ फोरोंनो थाखाय गुबुनखौ बुजायनो थाखाय बे मानसिया लेखा फरायनो रोङा माया मिथिबाय बे मानसिया जाम्बि मानसि गोदो गोदायनि मानसि बे रागा जोंखागोनखा बायदिसिना बेबहार खालामगोन आरो जेसेबां बुरियो बा बैसो जायो एसेबां गोरलै आखुनि जालाङो जों बयबो मिथिगौ नाथाय बे सासे मेन्टेल पुलिस अफिसारा बेबायदि खालामदों मा औकात दं बेहा सासे पुलिस अफिसार जानानै मानसिखौ प्रटेक्सन खालामनो नागारै ना बे सासे आतंकबादि नामा ना बिथाङा सासे ओरैबायदि माने गाज्रि मानसि सोरखौबा बुथारदों नामा जे बेबायदि आखुनि देखायनो बेखौ नारखारहरनो स' बे मोनसे बिनि सायाव जास्टिस खालामनाया गोनांथार आरोना आं बे बाथ्राखौ बुंबाय आरो दिनै खन्थाइ सान रायजो राजाफोर ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि आरो बेखौ आं गोसो गोरबोयै आर'जनि अबंलावरिनाव आर'ज गाबज्रियो दिनैनि दिना जे ब्रजेन्द्र सारनि बा खन्थाइ सान हिसाबै रायजो राजाफोरा खोब बयबो फालिदों आरो अबंलावरिनाव बेखौनो बुंगोन कि बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै इसोरजों अबंलावरिजों थांनानै आरो जोंनि बर' हारिनि जायगायावनो जोनोम जाफिनदों आरो हारिखौ जौगानाय फोसाबनायाव बिथाङा माने बे जोनोम जानानै बे खामानिखौ मावफैनो हाफिनदों आरो जोंखौ गाइड खालामफिननो हाफिनदों बेनो दिनैनि खन्थाइ सान आरो लोगोसे रायजो राजाफोर मोनसे मोजां खोथा दिनैनि दिनाव 5 डिसेम्बरावहाय जेसेबांखिनि एनडिपि दङ जाय एक्स एनडिपि गोबां दावराव जागासिनो दंमोन दिनैनि दिननिफ्राय माबायदि दावराव जाबावगोन जों बेखौ मोनथिनो मोनगोन बा दिनै जों मोनथिनो मोनदों मा मोनथिनो मोनदों जे दिनै 4 लाख रां होदों रायजो राजाफोर जायफोर एक्स एनडिपि दाख्लै बावैसो बिथांमोनहा सारेन्डार जादोंमोन जाय बिटिआर एकर्डजों लोगोसे बिथांमोनहा सारेन्डार जादोंमोन आरो बिनि सिगांबो जायफोर एक्स एनडिपि दङ बिथांमोननो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा लोगो नांनानै दिनै 4 लाख रां साफायाव वान टाइम ग्रान्ट होदों रायजो राजाफोर वान टाइम ग्रान्ट जाय बिथांमोननि थाखाय एसेबाबो न'खर लुनायाव न'खर दानायाव साफिसियेन्ट जागोन आरो माखासे बाथ्राखौ एनडिपिनि एक्स लिडार एबा दैदेनगिरि बेनो जाबाय गबिन्द चन्द्र बसुमतारी दा बिथाङा बिटिआरनि डिपुटि चिफ आरो लोगोसे बिथाङा अदालगुरिनि सिङाव थानाय अदालगुरि कनस्टिटिउएन्सिनि एसेम्बलि माने एमएलए एसेम्बलिनि बिथाङा देरहानानै दङ बे मोननैबो बिथाङा बिटिआरनि एमसिएलएबो लोगोसे डिपुटि चिफ जाना दङ आरो लोगोसे एमएलए जाना दं बिथाङा स' बे बिथाङा सिगां बुंदोंमोन कि जों जेसेबांखिनि एक्स एनडिपि दङ जों रावबो रांनि थाखाय मुभमेन्ट खालामाखैमोन नाथाय सरकारा जोंनो बेखौ होदों बे जाबाय जोंनि थाखाय धन्यबाद गोजोनथाव रादाब होनना बुंदोंमोन नाथाय माखासे सुबुंफ्रा पाब्लिकनि गेजेरावनो माखासे आरो एक्स एनडिपिफ्रा बेखौ गनाया होनना बुंदोंमोन सोरबा गोजोनाखै होनना बुंदों मा लुनो बेजोंलाय मा खालामनो बेबायदि बुंदोंमोन नाथाय खायसे सुबुंफ्रा बेजोंनो गोजोनदों स' दिनै बेखौनो बाथ्राखौ बुंगोन
सोरनि गोसोआ गोजोनदों सोरनि गोसोआ गोजोनाखै आं बे बाथ्राखौ बुंनो थांला बाट आं बे बाथ्राखौसो बुंगोन रायजो राजाफोर जायफोर मानसिफोरा 4 लाख रांखौ नेनानै दंमोन बा 4 लाख रांखौ माब्ला मोनगोन बेबायदि कुइसन खालामबाय थादोंमोन ससियेल मिडियानि गेजेराव स' दिनै फाइनाली गोबां सुबुंफ्रानो मोनबाय आरो लोगोसे माखासे सुबुङा थालांबायबो जानांगौ दिनैनि दिनाव होजोबनो हाया बेसेबांबा हाजार सुबुं दङ रायजो राजाफोर आरो लोगोसे एबसुनि माखासे मार्टियार्स दङ जेरै हमना ला जोंनि न'खरनिनो सासे फेमिलि मेम्बार्स दं रायजो राजाफोर स' बेबायदिनो गोबां मेम्बार्स दंबावो जायफोर मानसिनि न'खरनि थाखाय रां राननानै होगोन बिथांमोननि थाखायबो रां मार्टियार्सफोरनि दङ रायजो राजाफोर दायो एक्स एनडिपिनिखौ होग्रोदों दा बिनि उनावहाय एबसुनि मार्टियार्सफोरनि माखासे दंबावो रायजो राजाफोर स' दिनै आं बेखौनो बुंगोन गोबां मानसिफ्रा भेक्सिन लानायखौ सन्देह खालामगासिनो दङ सोरबा दैनो सोरबा माबा बे मोननै टाइप जायो होनना बुंदों स' आं बेफोरखौ नोंथांमोननिसिम हुसियार होगोन नोंथांमोना मोजाङै सिकित्सा खालामग्रो सिगांग्रो नोंथांनाव माबा मोनसे बेमार दं नामा आरो बिनि गेजेराव थुजा आरो आं बेखौबो मोनसे साजेस्ट खालामबावगोन खेबसेबाव फिन भेक्सिननि सायावहायनो नोंथांमोना जायफोर भेक्सिन थुनो थांदों नार्सफोर आसाफोर नोंथांमोना पुलिसखौ लांदों मोजांनि खोथा नाथाय पुलिसफोरखौ बेफोरबायदि खामानियाव दाबाहाय बे जोंनि मोनसे साजेसन बे मोनसे पाब्लिकफ्रा गोबां हेरेसमेन्ट जायो पाब्लिकफ्रा गोबां जाम्बा जाम्बि दङ आरो नोंथांमोननि बे पुलिसखौ नुनानै गिनाया गिगोन नाथाय बिथांमोननावबो खुगा दं बिथांमोनाबो आखाइ दं अब्ला बिथांमोना बाहायफ्लाङोब्ला नोंथांमोना दुखु मोनगोन स' बेनिखायनो बैफोर पुलिसफोरखौ नोंथांमोना प्रटेक्सननि लादोंब्ला हिन्जाव मानसिफ्रा हिन्जाव सासे आरो हौवा मानसि सासे पुलिस प्रटेक्सन लाखानांगौ आरो जुदि एसेबां अयनाय खामानि मावदोंब्ला नोंथांमोना मोनसे मा खालामनांगौ रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोना बैफोर पुलिस आरो हिन्जाव मानसिनि थाखाय हिन्जाव आरो हौवा मानसिनि हौवा जायफोर नोंथांमोनखौ उफुद्रुर खालामदों एटेक खालामदों बेनि थाखायसो नङाखि नोंथांमोना बैखौ जबरदस्ति खालामनाय स' आं बेयावबो मेसेज होबावनो सानगोन भेक्सिनखौ लानाया गाहाम मोजां बयबो लाबानो जाबाय स' नोंथांमोना अन्धबिश्वासाव थानो नाङा स' बेनि बाथ्राया रायजो राजाफोर स' बे मेन्टेल पुलिस अफिसारा बे जाय मानसिया जोंनि बर' हारिनि बिमाखौ बेबायदि नारखारनानै जे दख'नानि फिथुकुटखौ बा दख'नानि मेख्लाखौ गांलाब गोलनानै गोजौ जाहोलायनाय बेबायदि खालामदों बैबायदि मानसिखौ साजा होनाया मोजां आरो बेखौ साजा होनांगौ आरो जों खौसे नांनानै जुदि होयोब्ला जाहाथे इयुन फिउचाराव रावबो बेबायदि हिम्मत जानाय नङा बे मेन्टेल अफिसारखौ जों साजा होनाया मोजां आरो बेखौ साजा होनांगौ जों बर' हारिया बयबो खौसेथि जानानै रायजो राजाफोर नोंथांमोना पलिटिक्सनि कमेन्ट दा खालाम बेवहाय पलिटिक्सनि समखौ दोनथ' दायो गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ बेयाव इलेक्सन गैया जेबो गैया स' पलिटिक्सनि बाथ्राखौ दा रायज्लाय नोंथांमोना डाइरेक्टलि बे मानसिखौ बोरै साजा होनांगौ बेखौ नोंथांमोना रायज्लाय बयबो रायजो राजाफ्रा जमा जानानै जुदि दरना होयोब्ला बे मानसिखौ साजा होखागोन आरो बियो जलाय सिखालाय बे मानसिनि सिगाङाव थांनानै बेखौ हान्थु खरायनानै निमाहा बिनांगौ बे जोंनि बर' हारिनिफ्राय दाबि जोंनि बिएम सोदोब चेनेलनि फेमिलि मेम्बार्सनिफ्राय दाबि बाट नाथाय बाथ्राया बेसो कि जों बुंब्लाबो जेबो रज'आ रायजो राजाफोर जों बुंब्लाबो जेबो रज'आ बेसो बाथ्राया खिन्थु जों लुबैयो बे मानसिया निमाहा बिनांगौ जोंनि बर' हारिनि मान इज्जतआव बिथाङा आखाइ लागायदों आरो बेबो सासे पुलिस अफिसार बेबो हौवा मानसियासो स' बेनिखायनो आं बेखौ बुंगोन बिथाङा जाहाथे निमाहा बिनांगौ नहले बिथाङा मा सासपेन्ड जानांगौ स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनबा वाट्सएपआव स्टेटास होनानै लाबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना मा खालामनांगौ बेखौ मिन्थिखागौ थेंक इउ स' माच गाइस जय बर' हारिनि जय थेंक इउ स' माच